Good morning लोगोफोर Mwndangthi is back नोंथांमोननि Mwndangथिया गावनि आंगो गामियाव दिनै मोनफैफिनबाय आरो दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो जोंनि जायगानिनो गोमोथाव बेसाद देखायनो होननानै आखायाव लाबाय नोंथांमोनाथ' गोबां जायगा नुदों जानांगौ आरो नुवाखैबो जानांगौ जायफोरा नुदों हयथ' बे जायगाखौ नुवाखैबो जानांगौ नै दा जोङो दङ बरबरि होननाय मोनसे गामियावहाय बिहाव माने दैया हारसिंनो गोदौनानै ओंखारो आरो दैया ओरैबायदि गुसु माने बरफजों समान बियो माबायदियै माब्रैहाय जोङो मिथिया जायखिजाया बेयो मोनसे नेचारनिनो कमाल होननानै जों सानगोन नेचारनिनो मोनसे खामानि होननानै सानगोन हयतोबा आरो जोङो जिथुनिखि फोथायो इसोर फोथायो बिथांमोना हयथ' इसोरनि मोनसे लीला होननानै सानगोन जाय जेरै सानो गावबा गावनि गोसोनि खोथासै नङा होमबा जायखिजाया जोङो दा बे जायगायाव दानदिसे फैबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों थारैनो दैया जोबोद गुसु आरो गोदौनायखौ हयथ' नोंथांमोना नुलांखागोन माबायदि गोदौनानै सायाव जाखांफैयो आरो बेवहाय मोनसे बिलोबो दङ बेनिफ्रायनो दैया थांनानै माने बै दैयावहाय बिलो जाहैनाय बै पार्कैजा गाबोनो नामा इयाव मोजां स्रो-स्रोनो दांनो एसे आयै गुसुथारसां ना आयै मासे मोजां नोंसिनानो ना नोंसिनदो लोंफैनाय आं बथलाव फुलसोनि दा नों लोंग्रोदो लोंखांबाय आङो लोंखांबाय नांलायनो दा न'आ इयावसो आं बथलाव फुलसोनि औ नोंगो गाइखेर लुबानो फैयो नोङो हारसिंनो गबोयो नों मारगोथ' बुर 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 फैखाङो आरो ना मेजिकेल रिभार होननांसिगोन बायखो आंसोरो दा सुबा डाइरेक्ट आरो खोनानो मोन्दों बे जायगायाव थांनानै जुदि ब्लेसिं बिहैयो बोसोरथाम माने बिहैनांगौ जाहैबाय अब्ला बे ब्लेसिंखौ मोनफुंनो हायो जाहैबाय जाय जेरै जा ब्लेसिं बिदों बेखौनो मोनफुङो जाहैबाय नाथाय आङो बेसेबां गोथौ बेखौ मिथिया नाथाय आङो दिनै बिनोबो रोङाखिसै गेलेनानैनो बावगारबाय आरोना आरो बे दैया बारायाबो खमायाबो दैलांबाबो बेनो बे आरो मेसेंबाबो बेनो बे होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय दिनै आंनि थाखाय फार्स्ट टाइम नुबाय आरोना आं लोगोफोर मानो होनबा बिराद गुवार एरियाथ' बिनि जायगायाव अबाव खना खनला मा दं मिथिनानै मोना लासै लासैसो नोंथांमोननि मोनदांथिया देखायलांगोन नोंथांमोनजों लोगोसे आंबो नायलांगोन जाबायना लोगोफोर नायदो नै दैया माबायदि गखांदों नै एसे माबाना गालांसैना खुलुमनानै माने दैखौ लाबाय जोङो दा लोंहैनोसै न'आव थांनोसै न' फारसे ओमफ्राय दा जोङो दासो गुवाहाटीनिफ्राय मोनफैदों आरो ना फारसे बिदि आरो ना लकेसनखौ खेबसे नाय बुरबरि ना मा होनोमोन न' बरबरि जायगा आरो इयाव नेपाल बस्तिसो ना नेपालि बस्तिसो आरो इयाव हरै बर' दं हरै बर' गोजा शिवरात्रियाव शुक्रबार खालि इदिना रयखौ सोग्रोनोसै जोंना लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो मा मोन्दांथि मोनखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर आरो फैनो लुबैदोंबाबो नोंथांमोना बुंहर आं निश्चय नोंथांमोननो लकेसनखौ फोरमायहरगोन होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों